लोगोफोर नै जों दाबसे जायगायाव फैलायबाय नै बेरायनो थाखाय बेनो जाबाय नै सामथला होनो दा जों दायो थांगासिनो लोगोफोर नायलांनो थांबाय नै दा थांगासिनो नै दैयाबो बिराद मोजां नै दै लोंनो दैमुबो दं बेनिफ्राय दैमु गनाय दा नै जों थांनो नागिरदों माने बिराद मानसिफोर फैयो आरोना दायो नै थांगासिनो नै दासो बानायहांदोंना नै बिराद मानसि फैयो दायो नै दा जाबाय नै दुगैनो बिराद मोजांथार नै दैमुनि दै बरिया नै दैयाबो लोंथावथावखा बिलाइ लोंगासिनो लोगोफोर दा मानि जों सफैबाय नै सफैनानै बेवहाय बेबादि मोनसे टिकेट खालामो आरोना माने बेबादिनो गारि गंसेयाव 30 थाखा खरि बाहाय गेट पास खालामो लोगोफोर बेनो जाहैबाय जाहार.बारि सामका दै होनो लोगोफोर फैनानै दुगैफैदो माने गोबां मानसिबो दं आरोना लोगोफ्राबो नै फैनानै बेबादि बेयाव दुगैफैनो हागोन आरोना माने बिराद मोजां दुगैनो थाखाय गार्डेन बिराद मोजां दायो बानायगासिनो आरोना दासो गोदान बानायदों नै दायो नै जोंना दुगैग्रा लोगोफ्रा नै बिराद मोजां जायगाफ्रा मोजां नुखादों दा लोगोफोर फैनो हागोन आरोना माने नै बिराद दैयाबो गोग्गोथार दायो नै खाफालाय फैजोबबाय बिराद मोजांखानो दैया गोग्गोनो फुरा बिहिर जायो लोगोफोर दा मानि खम आरोना टाइमा जाथ'वाखै नालाय दैयाबो बिराद मोजांखा नै लैहोर गारि मटर लानानै फैजोबो बयबो फैदो दुगैफैदो मैलाफोरखौ सुस्र'लांदो लोगोफोर नोंथांमोनहा गोजानाव फैनायबा साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरो बेरायफैनो हागोन लोगोफोरखौ लानानै अनेक मानसिफोर फैयो थाङो हाजार आरो फैगासिनो फैदों दासो हाजार मानसि दं ओरै हाग्रा सेर बिदिनो मैदेर मुफुर बायदिसिना नाना रोखोम नुलाङो दा नै लोगोफोर माने बेबादि आरोना माने गोबां मानसिफोर फैगासिनो फैदों लैहोर दासो बेबादि आरोना माने टाइमा माने दासो जाहांदों आरोना माने समा जायाखै बेबादिनो फैगासिनो फैदों दासो बेबादिनो जोङो 11थासोआवसो फैदों बिदिनो बेलासिबा बिराद मानसि जायो माने दुगैफैयो बिदिनो नाना रोखोम मालाय एन्जय खालामफैयो मोसायो बिदिनो एसे एनै सेरेबफोर लाबोनानै लोंफैयो माने अनेक मानसिफोर दं आरोना दाबो दा लोगोफोर गोजाननि मानसिफ्राबो दासो मोनथिहांदों माने जायगाखौ मोनथियाखै बिदिनो निउ इयाराव बेरायनो आराम जागोन आरोना माने बेखौ एवस्रांजोबगोन आरोना माने बेरायनो थाखाय माने हाग्रासो आरो माने बेयाव दुगैगोन माने मेसेङावबो दैया रानखाया आरो लोगोफोर माने बिदिनो स्राय मोजाङानो आरो बेरायनो मोजांथार माने गोबां मानसिबो दङ दा फैनो गोसो दंबा फैदो बेनो जाहैबाय जायगाया जाहार.बारि होनो पार्कआवनिफ्राय हाबदो हाबनानै साहा फैदो साहा फैनानै मोनसे जाहार.बारि होननाय मोनसे गामि दं माने बाजार दं बेजों फैनानै सानजा फैथारबानो मोनबाय आरो लोगोफोर दा अब्ला माबादि मोनदों दुगैफैनो मोननानै मोजाङानो दाना फैना दुगैनो हागोन नै बिराद मोजां स्रां
उन्दैफ्राबो बिराद खुसि जादों लोगोफोर फैनानै दुगैफैदो नोंथांमोनहाबो नैबे साम'थला जाहारबारि samoka दै होनो बिराद दुगैफैयो बाहाय एकदमै स्रां स्रां माने मैला गैया आरोना बरिया दुगैनो मानसियाबो गुफुर जायो लोगोफोर फैनानै दुगैफैबा जोंबा नै माबा गोसोमानो गुफुर जाजोबलायबाय ओरै फिसाफोरखौ लानानै नै जों दुगैफैदों हा नै अनेक मानसिफोर दं जों दुगैनोसै बिराद मोजां नै दैया एकदम ओरै सारिगिदिं जेरावबो दं नै दुगैग्रा नै हाजार हाजार आरो ओरैबो नै ओरैहाय नै ओमफ्राय ओरैहाय बे जाबाय थिनालि होखांबाय उन्दैफ्रा